दिनैसो ओंखाम संना मोनजाबाय दानि हरजों हर लाबोनानै नायलाय मा मा बुस्थु हरदों गासिबो खेंखाय खेंसि गेद्दा गेद्दि नै बेफोरो संग्राफ्रा बे बुस्थुखौ नायलाय नै मा साइसनि मा साइस होनांगौ बेखौलाय नायलाय गेद्दा दानो बुस्थुफ्रानो मा साइसनि गेसाबो नै दासो मोनदों लानानै फैबाय संबायबो आरो दिनैसो ओंखाम संनो मोनबाय बियो फैजेननायनिफ्राय 10-12 दिनसो जाबाय ओंखाम संनो मोनैया मा ओंख्रि संखोमोनलाय दिनै नै टमेट' बाथोनल' आयो जेबो गैया जेबो बायनानै टमेट'ल'सै नै जेबो गैखाया टमेट' गोजाखादा नायलाय जेबो बुस्थु गैया आरो टमेट' गोजा होलाबायदो मा होयो सानबैसे जागोनलाय जों ओंखाम मोनजायैया साननै ना सानथाम दिनाव खेबसे आरो सानसेयाव खेबसे बायनानै जाबाय ओमफ्राय बाद बाखि ओरैनो थाबाय दिनैनिफ्राय मोनजाबाय थासिगोन आरो जेबो गैया नै गाइखेर फुदुंनाय बायदिसो जाबाय मालायफ्रा नायलायनाय जानानै सिरि उन्दुजोब्बाय लामायाव रावबो मानसि गैला हनै उन्दुलाजोब्बायानोदां मालाय जोंहा दासो संदों आरो मोनानानैसो मोनबायलै जोंना ओंखामानो जानोसै टमेट' बाथोनल' जेबो गैया टमेट'लाय बिदि मोनामखायोना सारायनि माबा ओंखारदों गेस मोजां सुनांबाय मोजां सुनांगौमोन सुखांना आरो जिरायनानै जागासिनो जों दाब्ले दुब्ले हायावसो जिरायग्रा गैया मा गैया नों गोजौआव जानोबो जेबो बुस्थु गैयाना हायावनो दाब्ले दुब्ले जोंना जानला मोनला जालाबायो दिनैसो रुमाव ओंखाम मोनजाबाय आरो जोंना kayak biasa nih ya गोथाव ओंख्रिल' जानांगौ आंनि थाखाय थावनाय थाव जेबो गैया आंना ओंख्रि मोनबानो जायो जालाबायो आंना मानसिफोर बायदि बासिला बासिलि गैया आरो जानो हाबानो जायो जानो हायाबानो जाया बिदिसो दैयाबो नै बथलसो बायनानै लोंनांगासिनो नोगोर मोनामो दैयानो दा बे एडजास्ट जायाखै दैखौनो लोंनो हाया ओरैनिखौ एकदम मुलि गोथां मोनामनाय मोनो दा बायनानैसो लोंगासिनो जोङो भिडिअ बानायलांबाय जों जानायखौ जानायनो जोंना भिडिअबो बानायबायलै जानायनो एसे रायलायनो होननानै गोबां मानसिफ्रा सोंहरो आरोना आंल' खामानि मावो नामा आं हिन्जाव खामानि मावो ना मावा होननानै बेना खामानिया दाबो जाथ'वाखै मावगोन बेबो
दा जोंनि मेदामजोंनो मावफागोन आरो जोंनि मेदामा दस्रा जायगायाव दंहैयो गावनि बिमानि न'आव बेनिफ्राय फैबासो खामानिखौ मोनगोन आरो मेदाम फैबासो मेदामजों मावनो मोनगोन दा ओरैनो रुमावनो हारसिं थाबाय थायो रावबो गैया रुमावनो हारसिं थाबाय थानांगौ आरो फोरावदा दिनैसो मोनजाबाय दा टमेट' बाथोन गोजानो बेदर जानो फैसा गैयाना बेदरफोरबो जानो हायालै लोगोफोर मा खालामनो एकदम नोगोद गोरिब जाफैखाबाय गासिबो बुस्थुफोरखौनो मानसिफोरनिफ्रायसो लाथ'नांजोब्बाय आरो दा मा होनो नैबे मैगं थाइगं दं नै बेहाय प्लास्टिक बियो नै बे मैगं थाइगङा जों बायनाय नङा गासिबो मानसिफोर हरनाय गोजासो दा जोङो मानसिफोरनाव फैसाबो लाथ'नानै बेखौ माखासे बायनांगौफोरखौ बायबाय माइरंफोरखौ माइरंफ्राथ' जोंनि दखाननिफ्रायनो लाबाय आरो जोंना दखानाव मोनखायो नालाय माइरंफोरखौ लाबाय माखासे माबा माबि बायनांगौफोरखौ जोङो जोंनि दखानाव सासे आन्टि दङ खामानि मावग्रा बेनाव लाथ'बाय आरो बेनाव लाथ'नानै दा माखासे बुस्थुफोरखौ बायबाय बिसोरा बिराद हेल्प खालामबाय गेसखौबो बेनो हरथ'बाय आरो नङाबा गेसखौबो बायनांगौसो जागौमोन बायनोथ' फैसाबो गैया दा गावनो हरबाय आरो जोब्बा जों सोनांसिगौल' आरो खालि गेसखौ गावनो हैफिननानै गावनो गेस गोनांखौ गाव हरगोन खस्थ'थारलै गोजानाव फैबाबो दे बिदिबा लोगोफोर मालाबा मोजां सम मोनबा रायलायफिनसैलाय लाइभआव फैनानै लाइभआव रायलायनोसैलाय दिनैनि भिडिअखौ बावनो फोजोबथ'नोसै हरबो थ'बाय मोनाबाय दा नै टाइमखौ नायनि आं र' जाखो टाइमालाय 11:00 जाबाय नै दासो 11:00 जों ओंखाम मोनजादों नै दिनै दे बिदिब्ला लोगोफोर बाय बाय नोट दं नै बाय होनबाबो जासिगोन नामा